खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी बिटिसिआव गोदो जाफ्लेबाय थानाय दाङाबाजि बुथारलायनाय सिथारलायनायाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंनि सिलाइनि गुलियाव जिउ जोबनांनाय प्रफेसर बसन्त बसुमतारी बिथांनि मुंखौ अराय गोजोर लाखिनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि मोनसे थांखि गुबुन गुबुन बर'नि जोहोलाव बिथांमोननि मुंख्लंनि थैनि बेसेनखौ नोजोर लाखिनो खामानि मावनायजों लोगोसे क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमगुरिनि बसन्त बसुमतारी बिथांनि मुङैबो दोंसे मोजां लामा बेखेवना होनाय जाबाय। मख'जाथावदि थांनाय 2008 मायथाइयाव सोरबा सिनाय मोनि दुथांफोरनि सिलाइनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जादोंमोन बसन्त बसुमतारी बिथाङा। बसन्त बसुमतारीया सासे जारिमिन बिफाननि प्रफेसारमोन। क'क्राझार सोहोरनि खोदोमगुरि प्रफेसार कल'नियाव गावनि नखरजों लोगोसे थायोमोन बसन्त बसुमतारी बिथाङा। बेखायनो बसन्त बसुमतारीनि गोसोखांथियाव दिनै बे खोदोमगुरि प्रफेसार कल'नि लामाखौ बसन्त बसुमतारी लामा मुंजों दिनै बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। 2008 मायथाइयाव बै समाव 2008 सনত সেই সময়ত আমাৰ এজন প্ৰফেচাৰ খুব ইণ্টেলেকচুৱেল আছিলে বসন্ত কুমাৰ বসুমতাৰী তেখেতক গুলিয়াই হত্যা কৰা হৈছিলে আৰু তেখেতে এই কলনীতে থাকে আৰু তেখেতৰ মেমৰিত ইয়াত এটা ৰাস্তা নিৰ্মাণ কৰা হৈছে আৰু সেই ৰাস্তাটো আজি আমি আমাৰ কোকৰাঝাৰৰ স্থানীয় বিধায়ক লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়া আমাৰ স্পিকাৰ ডাঙৰীয়া MCLA ডাঙৰীয়া সকলো লগ লাগি আজি মুকলি কৰিছোঁ। সুন্দৰ এটা পকী ৰাস্তা ইয়াত বনোৱা হৈছে আৰু এই ৰাস্তাটোৱে ইয়াত যিখিনি আমাৰ প্ৰিন্সিপাল সকল প্ৰফেচাৰ সকল থাকে তেখেতৰ যাতায়াতটো খুব ভাল হৈ যাব। পাৰ্মানেন্টলি এটা ভাল ৰাস্তা তেখেতসকলে পালে। কিন্তু কথা হৈছে যে 2008 চনত বসন্ত বসুমতাৰী ডাঙৰীয়া যিটো পৰিৱেশত হত্যা কৰা হ'ল এই পৰিৱেশটো আজি পৰিৱৰ্তন হৈ গ'ল। সেইকাৰণে তেনেকুৱা পৰিৱেশ যাতে পুনৰ নহয় আৰু তেখেতৰ যিটো ইতিহাস তেখেতৰ সমাজৰ প্ৰতি যিটো কণ্ট্ৰিবিউশ্যন এইটো সদায় যাতে মনত ৰাখে ইয়াৰ কাৰণে তেখেতৰ নামত এই ৰাস্তাটো বসন্ত কুমাৰ বসুমতাৰী নামাকৰণেৰে আজি নামাকৰণ কৰা হৈছে। सेरफांगुरि बाजार सुरुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिव आउटलेट, सराइबिल फेस्टिव आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिव आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।